जेम्स बिथाङा बुंदों गावलायदोंमोननो मा जानला मेनला होनबा जायो नामा रायजो राजाया साखि गैया नामा बबेया गावलायनाय बबेया हमनानै गावनाय जेम्स बसुमतारी बिथाङा फरेस्टनि EM नोंथाङा रिजाइन लानांगौ लाजि गैयै मरेल ग्राउन्डआव आं उदायाखै आं फरेस्टनि दफाफोरखौ फरायाखै बेबायदि गावथारनो मोनो होननानै आं मिथियामोन गावथारफ्लांबाय नोङो बिदि होननानै गाबै गाबै नोङो खेमा बिनांगौ नों रिजाइन लानांगौ इउ आर नट फिट फर दैट पजिशन You are not fit to be the EM of Forest Department लाजि गैयै रिजाइन हो नोङो हाग्रामानो माबार से बर' हारिनि नोंथांमोननि गेजेराव गोदान मोनसे भिडिअ लाना फैफिनदों एक्चुअली नोंथांमोना दा ससियेल मिडियाआव नुबोदों जाथायखौ लानानै दाखालि जे जाथाय जाबोबाय जोंहा आथियाबारि रेन्जनि आन्डारावहाय जे फुंखा बसुमतारीखौ फरेस्ट डिपार्टमेन्टनिफ्राय गावथारलायनाय जाबाय आरो बेखौ लानानै गोबां माखासे धरना कार्ज'खरसि लाबाय जे फुंखा बसुमतारीनि न्यायनि खाथिरावहाय न्याय मोननांगौनि जाउनाव नाथाय दिनैसिम बिथाङा माब्ला न्याय मोनगोन आरो बै न्यायखौ मोननो थाखाय बिथांमोननि सायाव दानि सरकारा बेसेबां रेसपन्सिबिलिटि लागोन बे मोनसे गिदिर कुइसन सिखारदों आं नुदों बे हाबाफारियावहाय दानि बिथांमोननि समाजनि MLA सेवले मेमा बाव फैदों न'खरसिम फैदों आरो मोजां गाज्रि खौरां लाफैदों बेखौ आं नुबाय आरो बेजों लोगोसे गोबां मानसिफ्रा बुंदों जे दानि माने फरेस्ट EM जेम्स बसुमतारीया गावनि फरेस्ट EM बिबाननिफ्राय रिजाइनेसन होनांगौ होननानै दाबि खालामदों मा बिथाङा अबा रिजाइनेसन होनो हामारगोन रिजाइनेसन होनो हागोन बिथाङा आंनि दायित्वखौ आं मावफुंनो हायाखिसै होननानै बिथाङा रिजाइनेसन होनो हागोन खिन्थु बाथ्राया बेनो जे बिथाङा खुनु मोनसे इनकुवारि खालामाबालानो इनकुवेरि गैयाबालानो जे बिथाङा डाइरेक्ट इनकाउन्टार माने मा होनना बुंदों बाहाय गावलायलायनाय जादों होननानै बिथांमोना बे फायरिं जालायनायावसो बे बुस्थुआ नांदों होननानै बिथाङा माने मिडियायाव बाइट होनाय जादों आरो दा बेखौनो लानानै गोबां माखासे बाथ्राफ्रा दिनै गोसारबाय रायजो राजाफोरनि गोसोआव दुखु मोनबाय आरो बे आयदानि सायाव स्ट्रंलि जे दायित्व लानानै खामानि मावदों दावराव देख्रेब सार दिनै खिन्थु दावराव देख्रेब सारा गोबां समाव गोबां मानसिजों गोबां सोंखारि जाबाय खिन्थु दिनै बिथाङा खामानि मावगासिनो दं गावनि खुनु फिउचार सानाबालासेनो बिथाङा गावनि जिउ थासान्दियाव हारिनि जाथिनि माबा मोनसे खहा गोनांखौ गाव जायखि सरकारजों थायाथों मानो बा गाव जायखि माबाजों थायाथों मानो होनबाबो बियो खुनु रावखौबो माबा खालामाखै बुंनांगौखौ बुंदों आसि थुनांगौखौ थुदों मावनांगौखौ मावदों दा जोंनो बेबायदि जोंनो दैदेनगिरिफोर गोबां नांगौ खिन्थु मोनजाबाल' हौ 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 बुंग्रा माबा मोनसे पेकेज मोनबाल' हौ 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 सोंखारिग्रा जोंनो बैबायदि दैदेनगिरिफोरखौ नाङा हारियाव आरो बैफोरबायदि दैदेनगिरिफोरखौसो गिनांगौ जाय मोनबाल' फेथेर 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 सोंखारिग्रा स्पिफ्रा बुंबाल' बेगफ्रा बुंबाल' फेथेर फेथेर रायलायग्रा जोंनो बैबायदि दैदेनगिरिखौ जोंनो नाङा हारियाव नाङा मानो हारियाव बेफोरबायदि दैदेनग्रा बिफद लाबोयो दा जोंनो नांगौ दावराव देख्रेबनाय बायदि दैदेनगिरिफोर नांगौ बे आयदानि सायावनो बेस लानानै दिनै गर्जन मोसाहारि साराबो बुंदों बिथाङाबो बुंदों जे रिजाइनेसन होनो हामारगोन ना दानि जेम्स बसुमतारीया बेखौ आरो बेखौ रिजाइनेसन होनो थाखाय माबा खालामदों खावलायदों खिन्थु बेखौनो आं रिकुवेस्ट खालामबाय BTC गभर्नमेन्ट BTCआव जोंहा फरेस्ट EM दङ स' बिथांमोना EMआ बिथांमोननि न'सिम फैगोन ना फैयाखै फैदोंबाथ' मोजांनि बाथ्रासै खिन्थु फैदोंना फैयाखै बे कन्टेक्ट खिन्थु आं दासिम आं भिडिअ बानायनायाव नुसनाखैखाय आं बुंबाय आरो फैदों होननानै सुरु लाफैना लाफैयाखै न'खराव सुखु दुखुनि सुरु लाफैना लाफैयाखै सासे EM जानानै ना बिथाङा बे न'खरसिम फैनो गिदों नामा दा सासे EMआथ' गिनो नाङा मालाबाबो बिथाङा गावनो डाइरेक्ट फैनांगौमोन खबर लाफैनांगौमोन फरेस्टआव हाबनांगौ बिसिनि न'खराव हाबनांगौ जाथाया बोरै जामारदों दाथ' जों बिराद मिथिबाय फुंखा बसुमतारीया फिसालानि बार्थडे दंमोन दा बार्थडेनि थाखाय बिथाङा निश्चय माबा मोनसेनि थाखाय थांदोंमोन नाथाय बाहाय बेखौ शुट खालामबाय बेबायदिबाथ' गोबां माखासे दंफां सिखावफोरखौथ' नों शुट खालामनो हायो ना बै समनिफ्राय जों बिराद रेकर्ड लाबै जों बे खामानिखौ मावनो हायोमोन मानो मावनो हादिया बे मोनसे सन्देह गोनां बेखायनो आं दाखालिबो बुंदों बे जाथाया जुदि गुबुन हारिजों जानायमोनब्ला गुबुन हारिखौ गावफ्लांनायमोनब्ला
8टा अफिसाव अर जोंजोब्बायमोन होननानै उखुन्दैसो लुन जासिगौमोन दा बर'खायसो गावजों गाव बुजिलायनायनि गेजेरजोंहाय जोंनि मानसिफ्रा माबायाखै नङामोनब्लाथ' मा लांखावनो मा जाखांसिगौ बिराद साननो गोनां दा आं बेखिनिखौ नोंथांमोननि गेजेराव फोरमायबाय जायखिजाया राहायै फुंखा बसुमतारीनो न्याय होथारनांगोन जेरै दा आरो दिनैथ' बे आयदानि सायावनो रिप्लाइ होआखै जेएम सारा जे बिथाङा रिजाइनेसन होनो हामारगोन ना फुंखा बसुमतारीनि थाखाय बिथाङा रिजाइनेसन होनो हागोन ना आंनो बे खौ नाङा ना बिथाङा रिजाइनेसन होनो हागोन ना आंनि माबाखौ सामलायनो हायाखिसै होननानै बा आंनि बिबानाव थानाय समावनो दिनै आं गावथार जाबाय होननानै गावथार मानसि थैनांबाय होननानै बिथाङा रिजाइनेसन होगोन ना आं लाजियो ओंखायनो खायसे बै दैदेनगिरिफोरखौ होनना बुंदों माने बै समाव जे बिराद माने फेरेंगा सारमोनखौ माने सोंखारिबाय माने प्रमद बर' सारमोनखौ सोंखारिबाय बिथांमोननि सरकार थानाय समाव जे गावथार जाबाय सासे आरो दिनै अब्ला दा आरो बे सरकार फैनाय लोगो गुबुन सरकार फैबाय फैनाय लोगो लोगो दिनै मानो गावबावखौ मानसिखौ बेबो मोनसे एखे एरिया ओनसोलावनो सिन्था खालामदो अबा रायजो नोंथांमोन सिन्था खालामदो